हेल' गाइस गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै गुबुन गुबुन भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ बरायनो लाबोबाय। ओमफ्राय दिनैनि आंना भिडिअआ जाहैबाय माबा आरो हा खोगोन आरो ओमफ्रायो सिगांनिबो मोनसे दं आरो गायसिमोन ससे ओमफ्राय बेखौ जइन खालामना होफागोन आरो आं गायसिमोन। ओमफ्राय नोंथांमोना जोबजासिम नायना होबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअखौ। लोगोफोर ओमफ्राय जोंथिंबो थांनाय हराव जा अखा हादों आरो हरनै जाबाय आरो मंगलबाराव सानाव सानसे दोमैबाय ओमफ्राय मोनायाव दसे हादों ओमफ्रायो बुधबारावबो एसे दुंनानै ओमफ्राय दोमैबाय ओमफ्राय मोनायाव अखा हादों आरो गायसिमोन। बुधबार मोनायावबो ज्राम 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 हाबाय आरो बेलथिंसो हानाय खोन्थाबाय थादोंमोन माबाथिं मा होनो गगामुग ओमफ्राय लखिमपुर इथिंजाय अबेबा हानाय खिथादोंमोन आरो ओमफ्राय जोंथिंबो हाबाय आरो गायसिमोन। हाफ्रानो रानसावजोब्बायमोन आरो ओमफ्राय दा गिसि जाबाय आरो जोंथिंबो। ओमफ्राय एसे भिडिअ लानाय दंमोन आङो बिनिनो ओमफ्राय बेखौबो जइन खालामना होबानो आरो गायसिमना जोबजासिम नायना होबानो जाबाय आरो। गाइसमोन नै हरनि 10:30 बारबाय आरो नै अखा हादों आरो दिनैसो जोंनिथिंजाय। लोगोफोर ओमफ्राय आंहा नै जिंसि बोखारनो फैलायबाय आरो नैबेयाव खावसे बोखांखांबाय आरो गायसिमोन ओमफ्राय नैथिंजाय खावसे थाबावदों आरो ओमफ्राय बेखौ बोखारदों आरो गायसिमोन नै ओइथिंबो दंलाजोबो आरो। लोगोफोर ओमफ्राय खनबाबो जोबा जा रोजा दंखायोमोनलै औवा थानाय जिंसिफ्रानो एखे होथारबाय आं ओमफ्राय जि रोजा दंखायोमोन आरो जाबखोनो औवा थानायानो बेसेबां सुबा गिदिर दाननाय नालाय बुरजा जाखागोन नङाना गाइस। लोगोफोर नै आं इथिंनिफ्राय नैथिं दोनहरजोब्बाय आरो जाबखोनो नै गोजौ जालायबाय आरो बेनिफ्राय नै ओरै बेरा होथेनाय बायदि जाखाबाय आरो गायसिमोन नैबेनिफ्राय ओइसिम बेरा होथेनाय बायदि जाखाबाय जा बुरजानो। ओमफ्राय देनां जोगोनार खुमब्रा मानखो होजोबनोसै आरो दैज्लाङाव ओमफ्राय आरो बन जननोसै आरो ओमफ्राय लासैनो बोसोरबैसे थाङो बे औवा बना सावनोथ' हागौमोन आरो ओमफ्राय बननि थाखाय दोनबाय आरो जोंहा गायसिमोन बननि थाखायबो नांगौ जायो नालाय बेनिखायनो दोनबाय आरो बेलेग बायदिबालाय सावनानै गारजोबगौमोन आरो बेखौ गायसिमोन ओमफ्राय जोंहा बननि थाखाय दोनबाय आरो नैथिं सेस दंजोबोमोन आरो सेस लांदां जालायबाय। ओमफ्राय आरो नै सिगांनि बायदि आङो बेखौ हासिनिजों फुथुमनानै सावना होनोसै आरो मोना लांदां नुलायबाय आरो गायसिमोन जिंसिखौ बोखारजोबनानै ओमफ्राय नैथिं दोनहरजोब्बाय आरो जोंहानि हाथिंजाय सिमा बारहरजोब्बाय आरो नै दंफां सेरजोंनो आरो सिमाया गायसिमोन जोंना ओमफ्राय नै बेरा होनाय बायदि जाजोब्बाय आरो नै जा आरामखा गायसिमोन। ओमफ्राय आं नै बेखौ हुथुमजोब्बाय आरो ओमफ्राय दा सावना होनोसैलाय आरो मोनालायबाय आरो मोसौ बोरमा लायनोसै दुगैनोसै सावना होफैनोसै आरो गायसिमोन नै सावना होबाय आरो आङो दाबनै ओइयाव दाबसे नैबेयाव दाबसे सावबाय आरो गायसिमोन
दासो सावहांदों आरो खामहांदों नै इथिंना एसे गोदोर खामदों गायसिमोन इथिंना एसे सिदोबदोबखाय बारा खामबाङाखै आरो नै बे आं सेराव आं थानाय सेरना ओइ इथिंना एसे गोदोर सावदों खामदों इथिं अर सायनोसै आङो लानथिथिसो ओमफ्राय आं मानसिया नै गायसिमोन ओइथिंना बारा खामबाङाखै एसे सिदोबदोबखाय उखुन्दै लुन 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 खुदों आरो नै नैथिंना होबाय जोंनिया इथिंना गोरानमोन आरो गायसिमोन गायसिमोन नै ओमफ्राय बार बारबाय आरो ओइथिंनाबो होबाय खामनाया नै बिथिंनाबो होबाय खामनाया नै बार बारदों आरो फागुन मासनि बार सुदों फागुन मासआ दा 14 थारिखनिफ्राय हाबगोन नालाय नै बारहांबाय आरो होखाबाय उखुन्दैया लोगोफोर ओमफ्राय खामजोब्बाय आरो नै ओमफ्राय बे सिङाव थानायफ्रा माबा खामबाय थादों आरो नै गैला आरो खामजोब्बाय नै गायसिमोन खदाल लाबाय थेला लाबाय होलांसै आरो रोगानोसैलाय गोजान दुब्लिनिफ्रायसो लायखायो रोगायसिमोन हाखौबो हायालाय खाथिनिफ्राय खोनो हायो ओमफ्राय बाला लाखाय खोआ बाला हाखौ खोबाबो गुगाजोबो नालाय बेनिखायनो एसे हा मोजांखौनो खोनो होननानै दुब्लिनि हाखौ लायबाय आरो गायसिमोन आङो न'निखौनो आरो जोंहा न'निखौनो एसे गोजान मायनियानो जायोआनोलाय बेबो बोरिसो जाजोब्बाय नालाय नै बियो बोरि गोजा आरो गायसिमोन ओमफ्राय ओइयाव माबा आरो बिगासे दं आरो गायग्रा सिगां गायोमोन आरो माइ ओमफ्राय दा गायस्राला आरो एसे बोरि जाबाय आरो हायाबो जावगारना गारबालाय गायजागोन आरो गायसिमोन हाखौ ओमफ्राय दा बियावनो लायगोन आरो आङो गायसिमोन ओमफ्राय दुब्लि मोनफैबाय आरो आं नै ओइयावनो जावदों आरो नैयाव लोगोफोर थेलायाव दैखोना लाबाय आरो आं गायसिमोन फार्स्ट आरो लोगोफोर नै ओमफ्राय हाखौ कमप्लिट खोखांबाय आरो आं दिनै नै ओमफ्राय एसे होजाबावगौमोन आरो गायसिमोननि बेयाव थेलासेसो होजाबावगौमोनदां ओमफ्राय आं रोगाबाय थायासै आरो गायसिमोन बेलासे जाबाय आरो नै कमप्लिट जाबाय खोखांगलायबाय आरो गायसिमोन मोनसे खामानि जोबलायबाय नैथिंजाय थेलासे होजागौमोन आरो ओमफ्राय मालाबा सोलाबबा होनोसै आरो आं गायसिमोन दोनथ'नोसै दिनै